Nisha जागासिनो स्टाइल वाह आबैया नै बिराद स्टाइल रोङो सिथाबा गुड मर्निं गाइस गुड मर्निं जों दासो सिखारबाय दासो नङा आङो एसे लेट जाबाय ओमफ्राय बिसोर मालाय सिखारनानै खामानि दामानि मावखांजोब्बाय ना गाइस खामानि मावनानै मोखांफोरा एसे गोजा गोजा जालायदों एसे खामानि मावदोंमोन निसा मोनाबोथ' कलेजाव थांजोब्बाय नालाय निसा पुनम गासिबो कलेजाव थांजोब्बाय ओमफ्राय जोङो दा आनैजों आंजों माने ओंखाम ओंख्रि संगासिनो आनैया ओंखाम जानगासिनो ओमफ्राय ओंखाम जाननानै दा सबाइजों ना गोरान संनो नागिरदों ओमफ्राय आङो बानलु बाथोन बिदिनो माबा माबि देनानै जगार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय अबाव दंथाय नायनो सामब्राम जिरग्रोनोसै एबार हेलो एवरीवन गुड इभिनिं आज दिनै आङो ब्लग लानो मोनाखै दासो आङो ब्लग लानो मोनदों मोनानियाव माने टाइम दंबाबो आङो माने लानाय जायाखै गाइस बेनि थाखायनो ओमफ्राय निसाया उन्दुनानै दङ ओमफ्राय बिदिनो बिनानावा फरायगासिनो बेनि थाखायनो आरो सानाव ब्लग लानो बाबाय माबाय बिदिनो बिनिनो आं ब्लग लायाखै दिनैसो आङो हरनै जाफैबाय निसा मोनानाव फुंनि साहा लोंबाय जोङो साहा लोंबाय ओमफ्राय बिदिनो मेथाइ जाबाय आरोना आबै लाबोनाय आरोना निसा मोनानि आबै लाबोनाय गरमा गरम ओमफ्राय आङो नैबेखौ फिथाखौ सावबाय बिराद गोथाव जादों आरोना बे फिथाया ख्रुम ख्रुम बिराद बरिया जाखादों माने दा गोसोखांबा माने जानो लुगैलायबावो आरोना गोसोखांबाथाय बे फिथाखौ ओमफ्राय निसायाबो नै साइडआव जागासिनो नै मोसाबावबायसो माने साइडआव हिन्दी मेथाइ दामनायखौ माने आङो माबायाखै आरोना साइलेन्ट खालामनांगौ गोनां जादों बेनि थाखायनो नैबेयो निसा मोनानि आबै मैया फैदोंमोन आरोना आबैया बेनि नैबे मेथाइफोरखौ आबैयानो लाबाय नैबे भिडिअ'आ सिगांनिनो आं दिनैसो हेगारनो मोनबाय दिंखिया भाजा जासिगोन जोङो आबैया दिंखियाबो लाबोखादोंमोन नालाय आलुजों एवनानै जासिगोन आरो बिराद गोथाव मोनो दिंखियाखौ माने बिराद गोथाव मोनो एवनानै जाबाथाय नै आबैया बेयाव मैगं हागासिनो ओमफ्राय थिनानै निसाया मा संनो नागिरदों निसा बरिया जाथारोना थावनि संबाथाय मावथिदार निसाया दिनै लागाव जाबाय ओंखाम जानो नागिरबाय जोङो नै निसाया जागासिनो नैथि जानिया गाइस ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा न'आव थांनायनि लाहार फाहार जालांगासिनो दुगैनानै थांसिगोन आरोना ओंखामखौसो सिगां जाग्रोबावबाय माने र' नोंथांमोननो आङो माबा देखायनि खरगोश देखायनि निसाया नै बिथिंजा मा खालामदों नोंथांमोना देखायनि आं निसाया मा खालामदों नोंलाय इयावलाय सोरजों फन रायलायदों इम्पर्टेन्ट खोथा रायलायगासिनो माइरं लायनायनि एसे माबा इम्पर्टेन्ट माबा खोथा रायलायगासिनो माने आंजों थांबानो ना मानो जागासिनो बेस्राया इथिंजा दङ सेसा खरगोश ओमफ्राय ओमफ्राय नै बेखौथ' जोंनियाव बारा जानाय जाया माबायावसो जानाय जायो बेखौ अरुणाचल चाइनाफोराव जायो आरो बेखौ बिरादनो सिकार खालामसै ओंखारदो दे टिप टप स्टाइल वाह आबैया नै बिराद स्टाइल रोङो आला ससुमा अमेरिका आला ससुमा दा थांनो रेडि जाजोब्बाय नै आंहा हर थाबावनो थिनदोंमोन आनैया आङो थानाय जाथ'नाय नंला मानोना आंहाबो एसे खामानि दङ ओमफ्राय नैबे गस्ला थस्ला सुनांगोन नै आबैया
नै गाइस थांसै नै आबैया टाटा बिराद मोजां सेसा दङ नोंथांमोना सोरबा नांगौबा आंनाव कल खालामबानो जागोन नै जि मोजांखा नै जा बिमाया बुरैबाय मा नाम मोनलाय इयो बगिनो मालाय आनैया गस्ला सुनानै होबावबायसो टाटा बगि मेजिक गाखोनोसै एबार दिनै मंगलबार हाथायखाय बिराद मानसि जादों आङो बेरायथ'नाय लायला मानोना आंहा माल बुस्थुखौ सिगाङावनो रेडि खालामनानै लाखाबाय नालाय आं लाथ'नाय जानाय नङा आरो नै बिथिया गोलाव लामाथिया थांसिगोन आरो नै बिराद मोजां नै बिथिया गाखोला आङो ओमफ्राय नै बिथिंजा ट्रेन फैयाखै दाबो स्टेसनावनो दङ सिं दङ आरो सिनायखि गैया माने रावबो सिनायखि गैया न'आव मोनफैबाय न'आव मोनफैनानै दसे ओरैनो रेस्ट लाबाय फुफुला नों द'जि जागोन ना मागोन देनां देरबाथाय जागोन गस्ला सुथाबगोन नोङो हो नों देनां गस्ला सुथाबगोन ना सुथाबा सुथाबगोन ओमफ्राय नों दा सोरनो गस्ला सुथाबदो के हा आबौनो फ्रक सुगोन नोङो के आबौनोसो ओमफ्राय नों सुनो रोंगो जानो सुनो रोंगो बा माथो महात्मा गान्धी बायदिसो नुबाय फुफुलाखौलाय ससमा हमबाथाय माथो फुफुखौ महात्मा गान्धीसो नुसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव बाय बाय गाइस